खुलुमबाय बड'लेण्ड खबर चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय गोबां दिननि उनाव दिनैसो आङो मोनसे भिडिअ लाबोफिनदों आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं आङो नोंथांमोनखौ बरायबाय गुरैयै खावलायनाय थाबाय बे चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम दानि जुगाव सन्मान मोननो लुबैदोंबा नैबे मोनबा निथिखौ मानिनानै लानाया मोजां मानिनाया मोजां से नम्बर लिंहर जायागारा रावनिबो न'आव बार बार थांनो नाङा नै नम्बर बार बार मालायखौ नाङागारा कल खालामनो नाङा थाम नम्बर नांगौनि बांसिन रावजोंबो बारा फ्रेन्डलि जानो नाङा ब्रै नम्बर रावनोबो ओरैनो एडभाइस होनो नाङा बा नम्बर रावनोबो गावनि फैगौ प्लेन थांखिखौ देखायनो नाङा खम बुं आरो खम खिन्था मानोना नङाब्ला नोङो दानि जुगाव नोङो मालायनाव नों लेंहरागारा बार बार थाङोबा नोंखौ मानो फैबाय थायो माने मोनसे एसेबाबो मोनसे नोंनि सिगाङाव बुङाबाबो गोसोआव बेहा मोनसे माबा थायो आरोखि उसुबिदा मोननाया थायो आरो नोङो बार बार मालायखौ फन कल खालामबाय थायोबा निस्सय बे मानसिया दिगदार मोनगोन मानोना बियो गावनि माने बेस्थ'थायाव नोंनि फन कलखौ ओरैनो हमनाङोबा जेराव ओंथि गोनां जुदि जेबो खोथा रायलायनाय जायाबा होमबाथ' बियो माने बेखौ दिगदार होनाय जायो बेनिफ्राय थाम नम्बरा जाहैबाय नोङो रावजोंबो बारा फ्रेन्डलि जानो नाङा मानोना बे सासेया नों जायजों फ्रेन्डलि जानो लुबैदों बेबा नोंनि फारसे बेबायदि फिलिं दंना गैया नोंसो जानो सानदों खिन्थु बेहाबा बेबायदि फिलिं दंना गैया बेनिफ्राय नों नाङागारा सोरनोबा एडभाइस होलाबाय थानो नाङा मानो नोंनि एडभाइसखौ साफ्रोमबो माने एक्सेप्ट खालामा आरो बांद्राय बेबायदि फ्रि एडभाइस होयोबा बेबायदि मानसिखौ एरखेयोसो दानि जुगाव आरो गावनि प्लेनिंखौ मालाबाबो रावनोबो खोन्थाबाय थानो नाङा देखायनोबो नाङा दा बेखायनो नों खम बुङोबा खम रायलायोबा आरो खम बेफोरखौ खोन्थायोबा नोंहा माने प्रब्लेमाबो खम फैगोन नङाबा मालाया नोंखौ सोंबाय थागोनथ' दा ओंखायनो दानि जुगाव नों जुदि बयजोंबो सन्मानै सोलिनो लुबैदोंबा बयनिफ्रायबो सन्मान मोननो लुबैदोंबा बे मोनबा निथिखौ मानिनानै सोलिनाया जोबोद मोजां एसेनोसै गोजोन्थों